नोंखौ मनिषा फैदो नोंना मा नामलाय ज्योति मा नाम एलिया नोंना मा नाम दिपाली ओमफ्राय बोरो जोंहा नि नाम मा नाम महिलारि आरो मौसुमि नैबे मौसुमि आरो देग्रा बोरै देग्रा मा थाखो देग्रा फैदा सेग्रोसो फावदा आंनि फुराना लोगो बिसोरो बिथांमोना दा हानजा मोसासिगोन बिथांमोननि मोसानायखौ नायनोसै बिथांमोना हौवाफोर नांगौ होनदोंमोन माथो रावबो फैयासै हौवाफ्रालाय फैदो ए हौवाफ्रा माबा लंपेन्ट गाननाय गोजासो ए मोसाफागोन दे
बा बा दाबो दंथारो गोरायैनो माने थेंक इउ गासिबो एकदम नङा गानाव मोनसे खोथा फैदों बेखौनो गोसोखांना फाग्लिफ्रा हाबा जानानै दाना सिगांनि रजेखौ गोसोखां आहा बोरैबा मोनलायलायदों ना आंखौ माने सिगांनि रजेखौ गोसोखांबा बोरैबा मोनो ने आंखौसो गोसोखांदों नामा फाग्लिफ्रालाय बिथां दिलीपखौ जोंखौ जौब्लाङाव मोसाहोनानै जोबोद गोजोननाय थाबाय गोदोनि गासिबो खोथाखौ गोसोखांनानै आरो दा सुखु दुखु गासिबो बावगारजोबनानै जों दिनै बैसागुनि बे जौसाङाव मोसानायाव खन्थाइ आवरायबावबायसो दाना साबायखर थाबाय बिथांमोननिसिम दानिया जोङो थेंक इउ दे आंनि पार्टनार दे थेंक इउ पार्टनार हांख्रायनाय बादियैनो सांग्रां गोरा ब्रह्म बिनिफ्राय